आसोला मोनगौनाखाय मासि दुगालै बियो खिन्थु हिनजावा सिरि सिरि मिनिखुमानायखौ नुदों आं बुजिदों दे बाजैया मा मिनिखुमादों अरे कहना क्या चाहते हो बाजैया सानदों जोंनिया र' बेटा साननैसोल' एसे बोराय जाग्रो नोङो होमबाथाय हाथायाव थांनो मनाखौ नोंनोसो हरगोन आं आरो लोगोसेयैनो नोंसालानि खिथुखौबो नोंखौसो सुथारगोन आंना मिनिखुमाबाय थादों दां बड़ा हरामी हो बेटा सोरबाया बुंदों मानसियानो थिग नङानो आरो लोगोसे सोरबाया बुंदों हाबा जाहैबाय आरो लोगोसेयैनो सोरबाया बुंदों आंखौ थगायनानै थांबाय आरो लोगोसेयैनो गोबाङानो बुंदों दायो हाबा जानाय हौवानियालायनो बैसोआ उन्दै ओंखायनो लाजिनानै ओंखाराखै थ' बरायबाय थ' गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिम जासिहरनाय थाबाय आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय थ' नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थामनेल मिथिखाबायानो जे आब' मिथि नार्जारिनि खोथा आरो लोगोसेयैनो जोङो जोंनि माखासे ससियेल मिडियानि ओरैबायदि डेन्जार मिम्सफोर बेफोरखौनो जों नायगोन आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय सेंग्राफोरनि गोसोखौ मोदाया बोहमनो हाया सैथो खोथा बे वाह दीदी नंमारगौना सलायबाय सेंग्राफोरनि गोसोखौ मोदाया बोहमनो हाया खिन्थु जोंना सलायबाया बुंहरदों माने सिख्लाफोरनि गोसोखौ इसोरा बोहमनो हाबावासो मिथिबाय जाय सिख्लाजों एखे सैया सैया खालामजायोना केयार खालामजाया सैमा बायदि खालामजायो बिदिखौसो अनो सेंग्राफोरा ओमफ्राय जाय सिख्लाया थै थांअनोना बिदिखौ अना मिथिबाय सेंग्राफोरनि मेन केरेक्टार बे अनबा अनजाया साला नंगौदां नंनायालाय बारा एक्सपिरियेन्सबो गैया आंहा खिन्थु बे खोथाखौल' मिथियो आरोना जाय मानसिया साहा लोङो बे साहा दखानाव बाखि थाखायोनो आरो जाय मानसिया जुमाय लोङो बे जुमाय दखानाव एसेबाबो बाखि थाखायोनो थिग बेबायदिनो जाय मानसिया गोसोथोलायनो रोङो बै मानसिया माने गोसोथोलायनायाव हांमायाथ' थाखायोनो मिथिबाय बड़ा हरामी हो बेटा नोंथाङा थोरसि लथा सुनानै बोरै मोनदो मोजां मोनदो मोजां मोनदो साराय गिदिर गिदिर सुनानै नोंथाङा बोरै मोनदो मोजां मोनदो नोंथाङा बोरै मोनदो थोरसि लथा सुनानै मिसा बुंनानै मा जानो बारा मोजां मोनाखै आरोना बेसेरा साराय थोरसि सुनांबाय नालाय अबावथो मोजां मोनबावनो हनेस्ट रिभिनिउलै खिन्थु बेसेरा बे रिपर्टारखौनो एसे सुबानो जायोमोन मादैमोना नै जाम्बाफोर मोनसे खोथा होननि आङो मा मोनसे 100 थाखाखौनो खोनासंनो रेडि जोंना सलायबाया माबा हायना मुलिफोर फोरोंलाबायगोन नामा ना माबा सोरबा सिंगेलनि हिन्जावफोर रानना होगोन नामा होननानै हे रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना हिन्जावफोरखौ गाहाय होनना बिराद बासियोना नोंसोरो बिराद माने बाथारोना गार्लफ्रेन्ड लानो मा लानो आयैलै माला बासिखो जोंलाय माबा सासेबो दासिमबो रिलेशनशिपआव थानो फैफेराखैनो जोंजों महराबो जेबायदि माबा गोदोनि अन्थाइ जुगनि मानसि जोङो बहा फैनो जों बासियाखैथ' जों हिन्जावसो मोनाखैनो सलायबाय बड़ा हरामी हो बेटा ओमफ्राय हिन्जावफोरना गाहायबाबो सल्युशन दंबावोसो खिन्थु हौवाफोरना सल्युशन गैया दे खत्म बाय बाय खोन्थानोसै आङो बे सल्युशना जाहैबाय हिन्जावफोरा सेन्देल गोजौ गाननानैबाबो सलिबावोसो मालाय गोजौ नुबावोसो जेबो नङा सेन्देल गाननानै मोनहैयाब्लाना बे उवालावबो गाखोजागोन आरो उवालाव मोनहैयाबा गोजौद्राय जायोबा आरो खामफ्लायावबो गाखोनो हागोन नानि हौवाफोराथ' गोजौ नुबावोसो साइज नुबावोसो हौवाफोरा नुयोलै बेबायदिनो जाम्बाफोर जाम्बाफोर होनलायलायदों खिन्थु जोंखौ मोनाखै सलायबाय बे जाय सोरजोंबा रिजेक्ट खालामजादों बेयो मिथिबाय गोजौ सेंग्राखौ फसायदोंमोन बियो खिन्थु रिजेक्ट खालामजाबायना बेसो काहानिया जोंखौ होनाङाब्रा जाम्बाफोर जों बासियाखैना गावहा सोरजोंबा बासिजाबाय गासिबो सेंग्राखौसो जाम्बाफोर होनलायलांबाय फाग्लिया दानिया जा बाथ्राखौ नेनानै दङ नोंथांमोना थ' नोंथांमोनाबो बुजिदों थ' बिसिम फैबायब्ला नोंथांमोना बे बाथ्राखौ नेनानै दङ होननानै मिथिखाबाय थ' मिथि नार्जारिनि गिबियै फार्स्ट टाइम नैबेयाव फैदों आरोना जेनेबा बे थांबाय आंखौ ब्लेम खालामनाङा मानाङा होननानै गोदोनि मोजां मोननायानो होननानै बुंदों बयबो थ'
थ' जिखियानो जाया बेयावनो ओमफ्राय दायो गोबां मानसियानो बुंबाय जे कमेन्ट सेक्सनफ्राव नोंथांमोना हाबनानै नायहैबानो जाबाय थ' नोंथांमोना नुनो मोनगोन जे कमेन्ट सेक्सननि गेजेरजों शेयार खालामदों बिथाङा माने उदालगुरि जिल्लानिनो खैराबारि बे जायगायाव थांबाय एबा जुलि जानो थाहैबाय एबा 7 days to 10 days बिदि जाहैबाय होननानै नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना जायफोर मिथि नार्जारिनि मिथि नार्जारिनि भिडिअफोर होदों नोंथांमोना बेफोरनि कमेन्ट सेक्सनाव नायहैबानो जाबाय हाबा जादों जायाखै जों खोनानो मोन्दोंल' जे मन्दिराव हाबा जाबाय एबा कर्ट मेरिज जाबाय बेफोरबायदि जों खोनानो मोन्दों थ' आरो लोगोसेनो आं बे बेलायाव बेखौनो बुंगोन जे थ' सोरबा ओरैबायदि दङ जोङो माखासे इउटुबारफोरनाव जे जेनेबा जों लोगोमोन रायलायोमोन जोंखौ सम नुयोमोन बेफोरबायदि बाथ्रा ओमफ्राय जेनेबा फन खालामै सोरनावबा डिस्टार्ब होसोनाय एबा बिथांनि बागै सोंनाय जों खोनासोदों ओमफ्राय जे इउटुबारफोरखौबो एसे माबा खालाम आरोना जेनेबा टाइमखौ नायनानै खालामबानो जाबाय आरो लोगोसेनो मोनसे खोथा सोरबा जोंनि पार्सनेल खोथाखौ जों सोरनिबा शेयार खालामगोन नामा जों खालामाथ' बेनिखायनो जेनेबा आंबो जेनेबा सोरजोंबा लोगोथार बिदि बेखौ आरो जोंलाय माबोरै खोन्थानो नङाबा बिदि पार्सनेल बाथ्राखौथ' खोन्थालाया आरो लोगोसेयैनो मोनसेथिंजाय साइडनिफ्राय पस्ट होदों थ' बिथिंनिफ्रायल' बुंनायखौ मा खोनासंनानै जोङो जाज खालामनो हाया मोननैथिंनिखौबो खोनासंनांगोन आरो मोनसेया दायो जेबो बुङाखैनो थ' बिसोरनिखौ जों नेथ'नांगोन आरो लोगोसेयैनो जायजों थांदों नोंथांमोना थारैनो नायनो लुबैगोन जानो हागौ स' बिदिब्ला गावनि चेनेलावनो नुगोन स' आं मेथाइ मोनसेल' होननानै बुंसै मानि थाखाय होनबा इसारायानो खाफि नोंथांमोननो बुजिनो थाखाय थ' आं बेखौल' बुंसिगोन दे गोबां सुबुङानो दायो सोरबा बुंदों जेनेबा बैसोआ उन्दै बेनिखायनो लाजिनानै ओंखाराखै मायाखै आरे भाई बैसोआलाय माब्रा मेटार खालामा होननानै बिनि एग्जाम्पलनि थाखाय जोंहा आंगो लोगो सना सासेयानो दङ दा बिथांमोना खनसेबो नांलायफेराखै खनसेबो बैसोखौ लानानै गावखौ लाजिफेराखै थ' गावसोरनो क्लियार खालामना होखाबाय बे बाथ्राया स' बास आरो आं बेखौनो बुंगोन जे गावनिफ्रायबो जाहाथे नोंथांमोना नेयो जाहाथे मालायखौ माने माबा खालामना आरोना जेनेबा माने गाज्रि बेफोरबायदि नायनो नाङा जाहाथे बिथांनिबो माबा मोनसे खाहानि थागोन माबा मोनसे रिजन थागोन थांनो गोनां जादों थ' माबा मोनसेबाबो जाहोन थानो हागौ नोंथांमोनाबो नेथ'बानो जाबाय मिथिनि जायफोर फेन थ' आं बेखौनो बुङो जाहाथे जानला मोनला बुंनायनिफ्राय दोनथ'नानै बैखौ नेबानो जाबाय स' बास दिनैनि भिडिअखौ एसेबां फोजोबबाय आरो जायफोर गोदानै फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालाम थ' बाय बाय